ना एसटी इशुआ बेयो पलिटिक्स खालामजानाय इशु नङा कारण एसटीआ मोनसे आइडेन्टिटी मोनसे कन्स्टिट्यूशनल मोनसे राइट्स आरो बेखौ लानानै जायफोरा राजनिति खालामनो नागिरदों बियो हारिनि मोनसे ब्लान्डार मोनसे स्टेप होननानै आं सानो दा बेखायनो बेखौ गोथौयै गुवारै बुजिनानै ट्राइबेल फरायसाफ्रा आरो सिसिटवाया जि मोनसे गणतान्त्रिक आवाज होदों बयबो ट्राइबेल पलिटिकल लिडारफ्रा बे गणतान्त्रिक जि पन्था सोरबाया उदाङै रोखायै गावबा गावनि पलिटिकल सार्थनि थाखाय खोथा बुंनो हायाब्ला बिथांमोना सिरियै थानानै जोंखौ समर्थनसो होनांगौ आरो दिनै कार्बि आंलं काउन्सिलनि चिफ तुलिराम लंहांआ पिजिआर प्रटेक्शननि थाखाय ट्राइबेलनि फेभाराव कार्बिनि फेभाराव कार्बिनि इन्टारेस्टआव एसेबां मोनसे गाज्रि घटना जासेयावबो माने न' सावलायनाय जाबाय बेयाव मानसि थैलायनाय पर्याय जाबाय थेवबो बिथाङा कार्बि आरो ट्राइबेलनि इन्टारेस्टआव स्टेन्ड खालामदों आरो टंकेश्वर राभा आसन काउन्सिलनि चिफ बिथाङा ट्राइबेल जानानै जोनोम जादों ट्राइबेल जानानै थैगोन दा बिथाङा चिफ जानानै दङ चिफ जानानै थैगोन ना थांगोन बे मिथिया खिन्थु ट्राइबेला ट्राइबेलखौसो अनगोन आरो ट्राइबेल हिसाबैसो आंखौ बजबगोन बे खोथाखौ रोखायै बुंदों दा बेबायदि परिबेसाव रावबो जाहाथे जनजातिकरन सिडिलिं आरो 6 कमिउनिटिनो एसटी होनायखौ लानानै पलिटिक्स खालामनाङा आरो आबेग आरो सेन्टिमेन्टखौ जोङो माने बयबो बुजिलायनांगोन कुनु भाइलेन्स जाहाथे जाया आं आपिल खालामबाय आन्दलना जागोन आन्दलन खालामनांगोन आरो गणतान्त्रिक पन्थाजों जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामनांगोन